आबा जायख्लं एबार एबिसिडिखौ मोखासथ' बुंदोलाय नोङो दे ओमफ्राय आं हाखाबायमोन ना एबिसिडिखौ औ नङाबा एग्जामाव लिरनो हागोन ना हाया नायनांगोन ना आंबोथ' नायनो आंनि आबा जायख्लंआ बेसेबां हाखो आं फरायनो हाखाजोब्बायथ' दे देनाय बुंनाय नों खोनासंनो औ आरोथ' मोजां नाम्बार लानानै पास जानांगौ ना आबा होमब्लानासो बयबो अनगोन नोंखौ मास्टाराबो अनगोन मेमाबो अनगोन आबै आबौ आंबो अनगोन ओमफ्राय आब'निफ्रायबो बांसिन बुरजा लेखा रोंगोन औ आब' लिसानिफ्रायबो बुरजासिन रोंगोन नोङो आंथ' मोजां नाम्बार लाबोखागोन औ मोजां नाम्बारसो लाबोखानांगौ दा गासैबो हाजोबनांगौ बेखायनो फरायोब्लासो हागोन नङाब्लाथ' मा मोनगोन परिखायावलाय जिर' माने दावदैसो मोनगोन नोङो आं हाखायोथ' आयै हायोब्लाथ' मोजांसै दे फरायनाय नों खोनासं दे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z Aduh Baba sana आं रोंखायो होनखाबायना औ very good बेबायदिनो रोंनांगौ आरो मा होमबाना नोङो एग्जामाव लिरनो हासिगोन ने आं हाखायो दे बेबायदिनो रोंनांगौ ओमफ्राय 1 2 खौलाय बेखौबो हाखाबाय आङो बा आबा साना दे अब्लालाय जेबो सिन्था गैथ'ला नों हाखाबायबालाय ओमफ्राय लिरनायखौलाय हागोन ना हाला नोंलाय आं लिरनायखौबो हायो नों नायनो औ लिरनायाबो मोजाङै जानांगोन ना आखरफोरा मादै औ बाबु अरना मोजाङैनो दङ ना इसोरनि अननायाव जेबो जायासै बाबु नङाबाथ' एक्सिडेन्टआथ' गिदिरानो जादोंमोन बेखौनो खोनानानै नायनो फैबायलै आं अरननि लोगो अरननि सोरमोनलाय बाबु नोङो आं सानसोरां मादै अ दे बाबु बै रुमावनो दङ बियो दे थांनानै नायथां दा माबोरै बिदि जाखो बेहाबो मोनथिस्लाबासै दे होमबा मादै एसे नायना फैनि आं मानसिखौ दे बाबु दे लोगोखौ दसे नायलांसै आरो ओमफ्राय न'आव थांसै नङाबाथ' गोसोआनो मोजां मोननाय नङा आंना र' बेखौनो नायलांग्रोनोसै आङो आयौ हाबे बोरायाबा बहा थांखो डक्टरा माबा मुलि लायनो खोन्थादोंमोन हामा जाबावनांगौसै दा आंबोथ' आरो रोङाना हाबिबा मारै बहाय लायो हा दसेनो बहाथो थांनायखो बेलाय हामाथो दासो बावनो दङमोन जारलासो जागोनहाय बेजोंबो नांगौब्लाबो दसेनो अबाव थांलाबाय थायो आइनोबो फन हरनांगौमोन ओमफ्रायो र' दा हरनोसै आं बिदिबा नङाबा दा मानो दाबो फैयासो जालायगोन ना बियो दे दा दसे थाना आरामसे हरनोसै आङो लोगोखौ नायलांग्रोनोसै बिमा फिसा माथो खालामखोलै ओमफ्राय एग्जाम सोलिगासिनो ना बेखौनो हादोंना हायाखै नायदों आङो नोंसालाखौ आं हाखाबायथ' आफा दे बाबा सना मोजां फराय दे आखराबो दासो लिरै एसे मोजां जाहांदों नङाबाथ' आरो दे आफा जों फुजानि गस्लाखौ मानो दाबो लायाखै फुजानि गस्लाखौ ने आबा मालाय बयबो बायजोब्बाय जायख्लं आबा नोंनाथ' गस्लायानो मेरला दंखायो आरो माथो नांबावगौ देनाय आंनोबो नांगौ आय' आंनि बाबा सना जोंहाबोथ' लायगोन ना माथो सिना खालामदोंलाय जोंहाबो बायगोन ना आबा जायख्लं आबाया नोंखौ लेंहरदों थांनाय ओमफ्राय जुलिजोंलाय मामिजों बहा थांखो बहा थांखो माने दानालाय आं खिन्थानो ना खिन्थाया जाखो बेनोलाय आयौ खिन्थाखानोसै खोमाहाय आङो माबा बोरैसा जुलिजों आरो मामि लिसाजों मोनसे जायगायाव थांदोंमोन मानो थांखो बेनोथ' माथो जेबो खिन्थालाङाखैबो खिन्थानाया आंनो खिन्थालांदोंमोनहाय माबानो सोरांनि सोमोन्दै माबा मोनसे मोनथिदोंनो मा दा बेखौनो नंगौना नङा बेखौनो मोजाङै खबर लानो थांदों बिसोरो ओमफ्राय माथो न'आवबो मोजांखौनो रायलायाखै जोंनोबोथ' जेबो खिन्थालाङाखैना गावसोर गोजालाय मानो बिदि थांनांगौ जाखो दिनै जुलिखौ बुंदोंमोन आङो ओमफ्राय गावनो दंखायो जेबो सिन्था खालामनाङा होननायखाय आंबो जेबो होनासै होमबाबो थांनायनि सिगां आंनो खिन्थाबानो जायोमोन ना जुलि दंखायोना दे नोंबो सिन्था खालामनाङा गावसोर माबा मोनसे खबर मोनबाय खिन्थाखागोन बियो दाबा मा जायगायाव थांदों बहा थांदों मानो बिदि थांलाबायनांगौ जाखो आरो बेबा बाथ्रायाबा नंगौना नङा बाथ्रायाथ' नंगौ बायदिनोहाय सोरबा फेसबुकाव माबा होदोंमोन नामानो र' आंनाव दङ नों नायनाय
औ आबौ जोंना फुजा सानजों बेरायगोन दे आबै औ दे आबौ दे जागोन दे आंना फुजा बेरायगोन आबैजों आइनो खिन्थानोसै आङो आयौ हाबाब दिना थांगासिनो आरो थांगासिनो आबा सोराङासो न'आव सफैनानै थाङासै दाबो गोसोफ्रानो दरसे खोमसिल' मोनथारसै आंनिया हा मा जामारखो होनबा आबाया न'खरानो लांदां लांदांसो मोनथारसै दानिया माबा सुनिसो हाबबायगोन जोंनि न'खरावनो सुखु गोजोन होननायानो गैया गैयासो जालांबाय हा नङाब्लानो बेसे गोजोन खुसि थायोमोन जोङो हा आं खनसेयैनो दानिया मा जाखो होनबा खेबसेयैनो आलाय सिलायसो जालांनो हमदोंसै माथो आंनि न'खरा हा आया बिहामजो नों बेयाव माथो मोनफैलायखो आरोलाय बेयावलाय हा न'आव ओरैनो सुखु गोजोन गैयै जालांदों माथो मोनफैलायखो नोंहा बेयाव आरे आयै आंखौ गाज्रि मोननो नाङा आंबो जेबो नांलायनोबा रागा जोंनोबा जेबो खालामफैयाखै नङाना आंबो मिथिगौथ' दासान्दि मा जागासिनो बे न'खराव मा सोलिगासिनो बे न'खरानोथ' आंनि न'खर जाहैबायना आयै सोराङाबोथ' आंनि ना नङा खबरदार आरो माया आरो नोंनि बेफोरबायदि गाज्रि गोसो लानानै जोंनि न'आव दाहाबफैसै नोङो ओंखारलां बिनिफ्राय आयै मा होनखो नों बेफोरखौ आयै हा आयै आंखौ बेफोरबायदि दाबुं आयै एफा दुखुनि समावबो नोंसोर आंखौ एथ' बिदि गाज्रि मोननो नाङा आंबो सोरांखौ लानानै जोबोद दुखुआव दंगासिनो आयै जानाय लोंनाय सुख गैयि उन्दुनाय सुख गैयि आंथ' मा बुंबावगोन आं आयै हा नोंनि बेफोरबायदिखौसो नोङो दिन्थिनो फैफ्लादो जों मालाय मिथिया नामा नों माबायदि नंखायखौनो बेवहाय जेबो द्रामा खालामफैफ्लाना नोङो आयै आं द्रामा खालामाखै जेबो बेबायदि समाव आं मानो द्रामा खालामनो आंलाय नोंसोरनि बेबायदि दुखुनि समाव आंनिबो दुखुनि समाव माने नोंसोरजोंसो लोगो जाफानो फैदों आयै दायो आंबो जोबोद दुखुआव दङ आंथ' आंबो मानियो नङाना नोंसोर आंखौ सैखिया होननानै अब्लाबो नायना आयै आं नोंसोरनि सेराव फैदों नै माया बिहामजो बेफ्राव नोंनि आखाइथ' गैयाना नङा आयै आं मानो बिदि खालामनो औ आंजों माखासे गोरोन्थि जाबाय नाथाय आं सोरांखौ माब्लाबाबो बिदि खालामनो हाया आंखौ फोथाय आयै नांगौबा जों जयैनो नागिरगोन ओमफ्राय जुलियालाय आयै मानो नांगौसै नोंनोलाय आरो मानो फैदों नों बेयाव जोंनाव ओंखारलां गोख्रैनो बे न'निफ्राय जल्दि नै जाम्बिया बेनाबो आंखौसो गोरोन्थि बुजिलायबाय नों बायदि मानसिखौलाय आं थिगैनो बुजिखादों सुनिबानि नोंथ' एखेबारे मोजां सानानै फैखाया मालाबाबो आरे आं मानियोथ' आंजों सिगाङाव गोरोन्थि मेरला जाबाय होननानै अब्लाबो इसेबां गाज्रि गोसो नङाना आंनिया दिनै आंनि सोराङा बहा दं जेबो मिथियाखै बेखौनो आङो न'नि मानसि हिसाबै खबर लानोसो फैदों दालायथो सोरांनि न'खरानो आंनि न'खर नङा होनबा नोंहा बेबायदि मोन्थाय जेबो गैला माया जि दंमोन सिगाङावसोमोन दाथ' नों बेखौ खोमाना लाजोब्बाय प्लिज आंखौ गाज्रि मोननाङा आं बेयाव नोंसोरनि दुखुआव दुखु जाफानोसो फैदों माखौथो नायबाय थाखो हाय आयै मानसिखौनो होखारहरदो ना बिनिफ्राय औ माखौथो नायबाय थाखो दाथ' आबा सोराङाबो गैया थांदो बिनिफ्राय अब्लालाय नोंसोर आंखौ इसेबां गोरोन्थि बुजिबायबालाय थां जोंनो नोंनि हेफाजाब नाङा जेबो औ जि दुखु जानांगौबाबो जोंनो नोंनि गोनांथि गैया जों गावजों गावनो हेफाजाब होलायगोन थेवबो नोंनि हेफाजाबखौ नाङा जोंनो एथ' गाज्रि मोनथारबायना इमि आंखौ दे होमबालाय आं थांनोसै नाथाय आंबो दा बेबायदि समाव नोंसिनि मोजांखौसो लुगैयो गाज्रिखौथ' लुगैयाखैना खुलुमबाय आयै थांनोसै आङो नोंसोर आंखौ एथ' गाज्रि मोनबायबालाय सोरां आरो बेबायदि माब्लाबा फैफिना नोङो बेवहाय बुरि नोंखौदेन एसे दादागिरि दुगाना बाराखौबा नोंसालाजों नोंखौबो सहैहोगोन गोजौआव मिथिबायना नोंसालाथ' गैला बुरै मिथिबायना हाबबाय था नोंसोरो बाय बाब आयै नुदो दुगि भागि माबायदि फैदों बियो हा बेनोथ'हाय बिहामजो बिसासखौनो मोनखाथारा आं बे हिनजावखौबाथाय जोंनावबो मानो फैफिननायखो बेलाय आरोबावलाय नै आयै बिनि खोथाखौ जेखौबो मानिना नोङो मिथिबाय औ बावलाय मानिलाबायनोसै आंलाय बेखौलाय मिथिखायोना जोंखौ एखेबारे फुस्लायनो नागिरथारो बियो गावनि गोदै गोदै माबा रावफोराव माबा मोनसे गाज्रि माबा साननानैसो फैलायबाय खोमा आरो आजुरि बिहामजोलाय अबायथो थांमारदोंहाय आबै एलिसाखौबो लांफादों जे दुखु जानो नाङा आयै आरो सिन्थाबो जानो नाङा जुरिजों एलिसाजों थाबैनो मोनफैफिनगोन मोनसे एसे फिसा खामानि दङ नो बेयावनो लांफादों जुरिया दे होमबालाय हा थांथों ओरैनो न'आव थाबा टेनसनफोरजोंनो ओंखामबो जाया जेबो खालामबो गोसो गैया आबा सोरांखौनो सानबायल' थायो एसे लोगोफोरजों बाहेरायाव ओंखारोब्ला मोजां मोनगोनबो बे गोसोफोरा औ आयै दे नोंबो सिन्था खालामना आरो फैबावथोंल'हाय बियो र' माया रानि नोंखौ देन नार्स मेडाम आबौआलाय मालाथो हामनांगौ जाखोसै
आबै नोंसोर दाख्लै थाबैनो लांबायना बेवहाय एसे प्रब्लेम जाबाय औहाय दाख्लै आरो फैसानिबो एसे जारलामोन ना बेखायनो थाबैनो लांनाय जाबायमोन आरो आबौआबोथ' एसे हामांनाय बायदि जाबायमोन नालाय औ माने मोजाङै जोथोन लानाया जायासैना आरोथ' अपारेसन खालामनाय मानसि नालाय आबै बेखायनो जोबोर जोथोन लानांगौ गोनां जायो मुलिफोरखौबोथ' आरो टाइम बाय टाइम होनांगौ ना आंनाथ' मुलि लोंहोनायानो आबै बारा सिनायलायलाङा आंबो सम मथे होनायाथ' होदोंमोनहाय अब्लाबो माबाफोर भुल जादों जानो हागौ दे दाबो जेबो नंला आबै दाथ' हस्पिटालाव लाबोफिनखाबायना लासैनो हामलांसिगोन दे औ एबार फुरा हामथारथोंसै अब्लासो लांनोसै न'आव दे लासै लासैनो हामबोखाबाय ओमफ्राय एसे थाबावब्लानो मोजां जालांसिगोन दाबो अब्लाबो रायलायनायाव एसे प्रब्लेम जायो नाथाय उनाव रायलायनो हालांगोन दे डक्टराबो बुंखाबाय ने आबै हामथारसिगोन होननानै आबै हामखासिगोन दे सिन्था जानो नाङा हामगोन दे अब्लालाय मोजाङै मोजां हामब्लानो आरो माथो नांबावगौ दा दसे उनावहाय मुलि लोंखांनानै आबै नों लाबोनाय ओंखामखौ होबानो जाबाय दे अब्लालाय आबै एथ' गोजानबाबो आंखौ नायनो फैबावबायसोना नोङो माबोरैथो नायनो फैया जानांगौ जाखोरा ओमफ्राय माबोरैथो जाखो आसोल माबोरैथो बिदि गोलैलायनाय जाखोरा नोंहालाय मा बुंबावनो आरोना आं सालायाखैमोनलै बे आंनि लोगोआनो सालायनो बुंबाय दा गोबाय आं दानाबा जारलासो जागोन नोंसोरबो ओमफ्राय एसेल' दुखु मोननायखायसो एसे थाल लाबानो जायोना मारैथो जायोब्रा नोंसोरलाय दे माथो बुंबावनो आरोलै दे जानायखौथ' आरो हमथा हालाना ओमफ्राय नों दासो फैखादोंना औ बे नोंखौनो खोनानानै आदित्यआबो खोन्थाबायना बेखायनो नोंखौ नायनो लुगैनानै फैखाबायलै आङो ओमफ्राय दिनैथ' एग्जाम दंमोन ना नोंहा बेखौनोथ' होनानै फैबायब्रा ओरैजाय डाइरेक्ट हाबफैबायना आङो ओमफ्राय माबोरैथो जाबोखोलै जानायखौथ' आरो दा माथो बुंनो हानो आंलाय उनावसो मोनथिसिगोन र' नोंखौसो खोनानानै बिराद बोरैबा मोनलायदोंमोनलै आङो फाग्ला आंबा जि गिदोंमोन दे इसोरनि अननायाव दाबोथ' जेबो जायासैना बेनोथ' आयाबो बहाय थांखोथाय दासो दंमोन माथो दङ बाहेरायावनो दं मादैखौ लोगो मोन्दों आङो एथ' गोजाननिफ्राय फैबाय दसे जिरायफैदो बेयाव दे जागोन दे एबार फुरा हामथारबासो लांथारसैहाय आबौखौ ओरैनो टेनसन जाबाय थाथारो सोरबा दंबावो खोमा आरो बिथिं दङ सासे गोबावानो जाबाय खोमा अ मा जादों बेबा बेनाबो एक्सिडेन्ट जादोंमोन नामाथाय अपारेसन खालामनानै गोबावानोसैनो अ दानाथ' बेनो जोबसैलै ना माथो होनबावनो आरो दिनखौलाय बिदिनोसै दे नों मोजांल' हामग्रोलाय ओमफ्रायथ' जोंनाव थांनांगोन दे एबार जागोन दे आरो फुजा नायनांगौमोन ना आरे बोरैथो माथो दाबो सफैदिया मादै फैनांसिगौमोनथ' माथो दहायनो फन खालामनानै खिन्थाहरखादोंमोन दे दसे नेबावनि दा फैगोनदां आंथ' जेरैखि जायाबाबो लोगो हमनानैसो थांखागोन जोङो आरो एसे गोजानाव फैखानानैलाय लोगो हमनानैथ' थांखाथारगोन ना औ नेबाबो मानोलाय जोंलाय ओरैनो थांनोसै बेनोथ' मादै र' होमबालाय आं कल खालामबावनि अबेसिम सफैखो मानसिया देनाय होनबा हरनाय मिजिं हरनाय आंखौ खबर हरनाया नोंसोरमोन नामा जों फनाव रायलायना खिन्थाहरनाया औ आंनो दे बुंलाय नों सोरांनि सामानफोरखौ माबोरै मोना बेखौथ' आङो आरो बबेयाव मोना मोजां खिन्थाखा जोंनो होनाय बबेयाव मोना नोङो जोंखौ बै जायगासिम लानानै थांलाय अ दे जागोन दे नैबेलाय ओरैजाय बेयावहायनो मोनदोंमोनलै आङो बेफोरबायदि जायगायाव सोरांनि बुस्थुफोराथ' माबोरै फैखो ओमफ्रायथ' बेखौथ' सोरबा मानसियासो गारफैदोंमोन बेयाव मा सोरमोन बेलाय आरो नों सिनायगौ बेखौ मानसिनि महरखौथ' मोजाङै नुवाखैमोन आङो ओमफ्राय मानसियालाय हिनजाव ना हौवामोन मानसियाथ' हिनजावसोमोन हिनजाव मानसि आरो सोर बिलाय मोजां खिन्थानाय बियो मा हारसिं फैदोंमोन ना सोरबा लोगोआव दंमोन ओहो रावबो लोगोआवथ' गैयामोन ओमफ्राय रनाय नै बे फट'खौ नायनाय मोजाङै नाय ओमफ्राय बुंनाय बे मानसियाबो दंमोन माने जायनि सामानफोरखौ नों मोनदो बेखौथ' लोगोआव नुफेराखै आङो मा ओमफ्राय दा नोङो बेखौ नुबोला सिनायगोन ना सिनाया जाखो माने जाय बेयाव बेफोरबायदि गारफैदो सिनायनोथ' एसे गोब्राब जासिगोनलै मानो होनबा आं मोखांखौ नुवाखैना ओहो मोखांखौ नुब्लानो जाथारबायमोन थेवबो रनानि माबा मोनसे जागोन आयु सोर जाथावथाव बेलाय आरो सोरांनि सामानफोरखौ बेफोरबायदि जायगायाव गारफैनो र' नोंनिसिमबो सहैगोन जोङो